Hello everyone. दायो मोनानि ओंखाम संगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि उन्दुनो ओंखारबाय आंखो माने मेगनखौनो सायस्लाबनो हाला आरोना ओमफ्राय जेनथेन मेनथेन सायनानै आङो जानना होबाय आरोना ओमफ्राय सानबाय आङो संनो बाबाबोथ' उन्दुनो ओंखारबाबोथ' जेनेबा सोर संना जाहोनो नङा होमबा ओंखायनो बाबांसिनबाबो संबाय ओंखामखौबो जाननानै होबाय जल्दिनो ओमफ्राय एसे उन्दुनो ओंखारगाथोंसै होननानै केमेराखौनो अन खालामबाय आं नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै ओमफ्राय नै बुट जानो नागिरदों आङो एसे खावख्राव जाना होलाबायनोसै उन्दुनो ओंखारनायफोरा खारथोंसै आङोथ' नै दा माबा संबाय दङ र' देखायनो आं नोंथांमोननो ओंखामा हुइसेल आरोना लोगोफोर आङो संगासिनो दङ थारुनजों नैबे नाजों जानो नागिरदों दिनैहाय थारुना एसे रुइग्रोथों होननानै आङो दै हरबाय आरोना थारुनखौ रुइबाथाय एफ्लेग्रोनोसै बिनि उनावहासो दै हरनानै नाखौबो हरगोन आरोना आङो मा ओंख्रि संदों गासिबो माथो दसेनो रुइथारबाय ओमफ्राय आङो एसे मोनबाङैखौसो मोजां मोनो थारुनखौ अखा जानो ओंखाम जाखांबा दुगैनांगोनहाय ना गरमथार आं दासो दुगैखांदों आं दुगैगोन नाखौ हरनोसै आं होजोबनोसै ना नाखौ दे आंनो एवनो गोरान जानो दोन मानो नोंना खालि इदिल' मानैसो दोनसै होमबा थारुन ओंख्रिया गोथाव जानाय नङा आं नानि ओंख्रिनि नाखौ जानो बारा खमबाथाय जाबाय दे मा ओमफ्राय नोंल' जानांगौ आं जानाङा दोन ओंख्रिनिखौ जाला होमबा जोङो ना एवनोसै मासे जागोन आं माबोरै एवनोसै हरदो इयो ओइ मैथा ओंख्रिनि नायाबो दंबावोसो जाजोबाखै रावबो दहाय साननिया गुड मर्निं एभरिवान आंना भिडिअआ एकदम एखे जागासिनो आरोना हराव एसे लानानै दोनबाय ओमफ्राय फुङावसो लाफिननाय जालायबाय आरोना नै दिनैबो बिराद उन्दुनो ओंखारदोंमोन आंखौ दिनै हराव ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौनो जेनथेन मेनथेन माला संखांगनानै खुरना होनो हागोन आं बिदि जागासिनोमोन आरोना हराव ओमफ्राय जेनथेन मेनथेन खुरना जाहोनानै एकदम थाबनो उन्दुदों आरोना दिनै हराव ओमफ्राय दा नै सोरांलायबाय एखे खामानि सानफ्रामबोनि बायदि दिनै आङो बुटखौबो हराव सोमनानै दोननो बावदों दा सोमब्रबनानै हासबेन्डआ ओंखारगौमानि रेडि जागौमानि एसे रुइगोन खोमा एवना होनांसिगोन आलुजों बेखौनो ओमफ्राय दिनै हरनि नाजों थारुन ओंख्रि एसे दङ बेजोंनो जाहोहरनोसै दिनैहाय ओमफ्राय नायलांफिनदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बुटखौ हराव सोमना दोननो बावगारदों आं दा सोमबा रुइगोन ना हो थारुन ओंख्रिसो जागोन हरनि थारुनजों ना ओंख्रि दङ एसे दङ नोंलाय ओंख्रिनिखौ बारा मोजां मोनदाङा थेवबो एसे सोमना दोननोसै आं नोंलाय ओंख्रिजों जागोन आलु भाजा जाया होनलायनाया दालाय मानोथो सोमनानैसो जाखो दसेनो एवखांबायना आङो बुटखौ रुयाबाबो एवबाय आं जानाय नायनि बारा गोरा जायाखै आलौ थुखिया आलुआनो गैया नुवाखै नोङो फिसा होनबा नैखौ जा नैखौ बेसेबा गोसाखा इदिया बेसे जायो जा थिफ्लिंखौ जा
गोरसाथार गोरसाना नोंखौ एगारहरखांनानैसो थोरसि खुरैखौ सुनोसै आं ओरैबायदि बुरजा दङ थोरसि खुरै सुनो आयौ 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 गिखाबायसो आं आलाय सिलायनो सुस्रांजोबनोसै आङो ओमफ्रायसो ओंखामखौ जागोन थेवबाबो बुटखौ जानो लुगैदों आरो नोंनि जानि दे खाजा नांबावगौ आंनो माबा नांगौमोनलै जों नों मानो खोनाया दाबो माथा मारिबावाखैसै आं होननायखौ माथा मारियाखै एखे माबा खोनासंदों ओहो एखेनिखौ मानो खोनासंनांगौ आंनिखौसो खोनासंनांगौ आंनो न'आव गाननो गोलाव गोलावा गरमानो थांसै थाङो नामा गरम दानो गरमाव मानसिया थानो हाया मालाबानो होन्दोंमोन आं तालखौनो लाया माला लाबोना होफैयो नायगोन आं नोंखौ गरमाव गानग्रा फ्रक ओरैनो जि माबा एसे बांद्राय आखाइ गोलावबो नङा बांद्राय आखाइ खान्दाबो नङा नैसिनि गरमाव न'आव थानायाव गाननो आरोलै बाजार दिनाखौ नेबाय थागोन नामा आं एसे गोबाव बिबाबो थाब लाबोना होफैया साला हा एसे जानि आंबो बुटखौ मोजां मोनाखै नामा नोङो नोंनोथ' एकदम रुइफ्लेजोबनायखौसो नांगौ बुटखौ ओमफ्राय आंनो जिखुनुखौनो आधा खावनियाखौसो मोजां मोनो बुटबाबो आधा खावनियाखौ मोजां मोनो ओमफ्राय थारुनखौबो एसे आधा खावनियाखौसो मोजां मोनो आङो थारुननियो ओमफ्राय आरो थासिमलिखौबो आङो मोनफ्रामनाय आधा खावनियाखौसो मोजां मोनो ओमफ्राय मानो आं मिथिया माबायदिखौ लाबोनांगौ नों मिथिगौ है आं गानबाय थाग्राया गांसे खायमा गांसे गुफुरा मालाबा मालाबा गानो जे आङो गोबाहाय कुर्तिनि ओइ जानला मानला जिखौ लाबोनाङा मिथिबाय नैफोरबायदि आं दा गाननाय बायदि एसे गरम ब्लाउसआ आं दा फुंखायसो गाननो हादो मिथिबाय कुर्तिनि लाबो बे आं गानबाय थाग्राया थान्दा जायो इदिया न'आव थानायाव गाननो देन्जार सान्दुं गोसाहाय लोगोफोर आयु सान्दुङा ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि जानना होबाय आरोना ओमफ्राय दसे मबाइल थुनायावनो लेटद्राय जालांबाय आरोना गोबावद्राय जालांबाय आंहा सान्दुङासो जि गोसा जाखाबाय ओमफ्राय दा सान्दुं गोसा जाबाबोथ' उपाय गैया सुखानांसिगोन हासबेन्डनि लंपेन्ट गस्ला ओमफ्राय आरो बेड कभार सोमना दोनग्रोनोसै दसे गाबनोसो ओंखारबाय आङो ओंखामानो मोनासै लोगोफोर गेसआ जोबना होबाय ओंख्रियाल' मोनदों मा जागोन दालाय ओंखामा मोनासै हिटारावनो जाननांसिगोन खोमा